खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, आधार कार्डनि जाय बिथांमोननाव आधार कार्ड दं दे लोगोफोर, बिथांमोनहा आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगोन होननानै भारत सरकारा बेखौ नैबे 2026 मायथाइनिफ्राय गोदान मोनसे रुल खालामनानै होदों दे लोगोफोर। नोंथांमोनहाबो जुदि आधार कार्ड दङब्ला नोंथांमोनहा बे आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगोन। मानि थाखाय खालामनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायलांनि। नोंथांमोननि जि आधार कार्डआ जुदि नैबे 2026 मायथाइनिफ्राय गोदान बोसोरनिफ्राय जुदि नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामा, अब्लानिया नोंथांनि आधार कार्डआ जेरावबो खामानियाव सोलिहैनाय नङा होननानै फोरमायनानै होखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेनिखायनो आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगोन। नोंथांमोना जुदि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाया, अब्लानिया नोंथांनि जि बेंकआव होनाय जि आधार लिंक आरो गुबुनाव नों जेसेबांखि खामानियाव नों आधार कार्डखौ बाहाया मानो, बेवहाय नोंथांनि आधार कार्डआ जेबो भेलु जाहैनाय नङा आरो लोगोफोर। बेखौ भारत सरकारा फोरमायनानै होखाबाय दे लोगोफोर। बेनिखायनो जुदि नोंथांमोनाबो आधार कार्ड दङब्ला आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाहै आरो नोंथांमोना आधार कार्डखौ KYC होथारनांगोन दे लोगोफोर, नङाबा नोंथांनि आधार कार्डआ आपडेट जानाय नङा लोगोफोर। बेखायनो गोबाव खालामनांला लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि आधार कार्ड दंब्ला नैबे 2026 मायथाइयाव नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लादो। बे आधार कार्डनि आपडेट खालामनायनि समा नोंथांमोना 7 निफ्राय 15 दिननि गेजेराव सम लानो हागौ लोगोफोर, बेनि जि आधार कार्ड आपडेटआ लोगोफोर। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय दे। 7 आरो 15 दिन लानो हागौ जुदि नोंथांनि आधार कार्डआ जेबो बेले बेजे प्रब्लेम गैयाबा दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामथारनानै लादो लोगोफोर। आपडेट खालामाबा नोंथांमोना बे आधार कार्डनिफ्राय जेबो बेनिफिट्स नोंथांमोना मोननो हानाय नंला लोगोफोर। बेखायनो आधार कार्डखौ थाबैनो आपडेट खालामनानै ला। आपडेट खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना नैबे 2026निफ्राय जेसेबां आधार कार्डनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोननो हायो, जेरै आधार कार्डजों फैसा बरननाय आरो आधार कार्डखौ नोङो गुबुन खामानियाव बाहायनाय, बे खामानियाव नोंथांनि आधार कार्डआ सोलिगोन। बेखौ थारमाने भारत सरकारा मोनसे आधार कार्डखौ जोंनि भारतनि मोनसे नेम हिसाबै बिथांमोना लाखिथारबाय आरो। बेखायनो बे आधार कार्डनि रुलखौ नोंथांमोना मानिथारनांगोन आरो। बेखौ भारत सरकारा दिनै 2026 मायथाइनिफ्राय बेखौ गोदान मोनसे नेम हिसाबै बाहायबाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जुदि आधार कार्ड दङब्ला, बयहाबोथ' आधार कार्ड दंखायो, आधार कार्ड दङब्ला नोंथांमोना बेखौ KYC होनानै आपडेट खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों, जाय बिथांमोना फार्मार आइडि गैया दे लोगोफोर, बिथांमोना फार्मार आइडिखौ खुलिनानै लाथारदो लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना फार्मार आइडिखौ जुदि खुलिनानै लाया, नोंथांमोननि जि PM किसाननि फैसा बेबो हाबनाय नङा दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथाङा जुदि फार्मार आइडिखौ खुलिनानै लायाब्ला, जाय आबादारि बिथांमोना फार्मारनिफ्राय, बे आबादारिनिफ्राय जेसेबां मुवा बेसाद मोनो बा अनसुंथाइ मोनो, बेखौ नोंथांमोना मोननो हानाय नंथारा दे लोगोफोर। बेखायनो जि एग्रिकालसारनि जि मुवा बेसाद, बेखौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा। आरो बेराफारसेथिं नोंथाङा जि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय आबादारिनि, बेखौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना फार्मार आइडिखौ सिगाङावनो खुलिग्रोनानै लाथार लोगोफोर। आरो PM किसाननि जाय बिथांमोना जे सिगांनिफ्राय फैसा मोनबोआखै, बिथांमोना फार्मार आइडिखौ खुलिनानै लानानै बेवहाय नोंथांमोना लेन्ड हल्डिंखौ मोजाङै आपडेट होफिन। बिनि उनाव नोंथांनि फार्मार आइडिया अपेन जायोब्ला नोंथाङा नैबे 22 इनस्टलमेन्टआव गासिबो थाबथानानै थानाय जि PM किसाननि फैसा, बेखौबो मोननो हागोन दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना बे फार्मार आइडिखौ खुलिथारनानै लानाया गोनांथि दंथार दे लोगोफोर। बेवहाय दा फार्मार आइडिखौ खुलिनो हानाय सुबिदा नोंथांमोना बयबो जाबाय दे लोगोफोर। दा बे फार्मार आइडिखौ बोरै खुलियो बेखौबो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव दिन्थिगोन लोगोफोर। नै बेवहाय बेफोरबायदि पेज अपेन जायो दे लोगोफोर। जेब्ला फार्मार आइडिनि अफिसियेल वेबसाइटआव थांगोन, अब्ला बेवहाय नोंथांमोनाव बेफोरबायदि वेबसाइटआ माने अपेन जासिगोन आरो लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना बेवहाय मबाइल नाम्बार होनांगोन, इमेल आइडि होनांगोन, नोंथांनि डिस्ट्रिक्ट, नोंथांनि ब्लकखौ होनांगोन, नोंथांनि बैसो, क्वालिफिकेसन, नोंथाङा जि लेंगुवेजखौ रोंगौ, जि भाषाखौ रोंगौ, बेखौ बेवहाय चुज खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांनि सेक्टर, नोंथाङा मानि सायाव बेखौ बानायनाय जादों, मा सेक्टरनि सायाव नोंथाङा बेखौ एग्रिकालसार बा एग्रिकालसाराव होबानो जाबाय आरो। बेनिफ्राय नोंथांनि केटेगरिखौ होदो। बेनिफ्राय बेवहाय क्रप दङ, क्रपखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। बेनिफ्राय नैबेखिसा साइडखौ नायलांबानो जाबाय। नोंथांनि नाम, नोंथांनि स्टेट, नोंथांनि साब डिस्ट्रिक्ट,
भिलेज गासिबो जेन्डार बेवहाय नोंथांमोना लेन्ड हल्डिं बेखौ गासिखौबो सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नै बेवहाय गाहायाव केपचार कड दं दे लोगोफोर बेखौ नैबे गाहायनि बक्सआव थुनानै हो थुखांनायनि उनाव सेभआव हो सेभआव होखांनायनि उनाव नोंथांनि जि फार्मार आइडिनि जि रेजिस्ट्रेसन बियो सेभ जागोन दे लोगोफोर बेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन बे अटिपिखौ होखांनायनि उनाव नोंथांमोनहा बेवहाय पासपर्ट होनो नांगोन बे पासपर्टखौ होखांनायनि उनाव नैबे गोजौनियाव लगिनआव थुनानै होनो नांगोन दे लोगोफोर बे लगिनआव थुनानै नोंथाङा अपेन खालामनानै लानांगोन बेनि उनावसो नोंथाङा फार्मार आइडिखौ एप्लाइ खालामनो हासिगोन बे गिबि रेजिस्ट्रेसननि थाखाय दे लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय आं गासिबोखौनो नोंथांमोननो नैबे भिडिअआव दिन्थिजोबनो हायासै बेनि थाखाय नोंथांमोना गाज्रि दामोनसै नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो बेखौ बोरैहाय रियेलि बेनि एप्लाइखौ खालामनाय जायो आरो बेखौ फार्मार आइडिखौ बोरै रेजिस्ट्रेसन खालामनाय जायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे फारि फारि गाबोननि नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय थेंक इउ दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों बाय बाय